हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे बन लायग्रा सुबुंखौ आथिं बुफायदों जाहोनाव गोब्राब जोखोम। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफोरा बन लायनो थांग्रा सासे साधारन सुबुंखौ आथिं बुफायदों जाहोनाव गोब्राब जोखोम। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिं बुफाय जानाय सुबुङा बल्लामजरा गामिनि थागिबि 40 बोसोर बैसोनि दाब्ला नार्जारी। नखरनि सोद्रोमाया फोरमायनाय बादिब्ला दिनै फुंबिलियाव रायमना माहारियारि पार्क सिङाव बन लायनो थांनाय समावनो रायमना रेन्जनि हाग्रा बिफाननि मावथिफोरा दाब्ला नार्जारीखौ होसोनानै आथिं बुफायदों होनना रोखायै फोरमायदों। बन लायनो थांदोंमोन, ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो, ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव गनजों खुबैफायदोंनो, गुन्दैनिफ्राय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय, ओमफ्राय खारनो हायाखिसैनो, ओमफ्राय दाननानै गारबोदोंमोन आंनि हौवाखौहाय आथिङावहाय। जाहोनाव बे जाथायखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरा रागा जोंखांदों। आथिं बुफाय जानाय सुबुंखौ दायो सराइबिल मडेल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लाबोनाय जाबाय। सासे साधारन सुबुंखौ बन लायनो थांनाय समावनो बेबादि आथिं बुफायनाया थारैनो बेसेबां ओंथि गोनां जादों बेयो साननो गोनां बाथ्रा जादों। दासिमाव जाथायजों भुगिनांनाय सुबुंखौ गोजौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। जानालि मा जादों जाथाया? बन लायनो थांदोंमोन, ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो, ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव गनजों खुबैफायदोंनो, गुन्दैनिफ्राय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय, ओमफ्राय खारनो हायाखिसैनो, ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो। सोरखौ? आंनि हौवाखौहाय आथिङावहाय। मा नाम नोंनि हौवाना? दाब्ला नार्जारी। सोर दाना? गावो फरेस्टफोरखौहाय होनदों, ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखैनो गाव। बोरै खबर मोनखो नों? लोगोफ्रा नागिरदोंमोन, बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन, ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय। ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों। साबेसे दंमोन बिसोर? जोङो हिनजावफोर गोजा 10 जनसिम दंमोन। दा नोंनि फिसाइखौ जे बिदि दानबाय, मा बुंगोन नों बे समाव? आङो आंनि फिसाइखौ दानाय हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया, एसे दानाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो। मानो थाङामोन जेनेबा बे हाग्रायाव? बन लायनो थांदोंमोन। दंफां दाननो थांदोंमोन नामा? बन बे फिसा फिसौ बना बेखौहाय लायनो थांदोंमोन। साबेसे थाङोमोन? 3सोल' जागौमोनदां। फरेस्टफ्रा मा बुंदों दा? फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा, दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों, दाननानै लादों होननानै बुंदों। आं रायज्लायनोबो रोङा नालाय, बुजिया आङो एसामिससो। ओमफ्राय नोंनि फिसाइया मा बुङो? गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होनना? बिसोरखौ दानदों होननानै खिन्थादों आंनो। आथिङावहाय दानदोंनो, ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिन्थादों। थोंसेल', ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे। दा बहा लाबोखो नोंसोर? जोङो बाव सराइबिलावहाय लाबोबाय। हस्पिटालावहाय। दा मा थासारियाव दङ? आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव। दाब्ला नार्जारीया बन गैया होननानै हाग्रायाव मोनसे फिसा थेला बायदि लानानै थांदोंमोन बन लायनो। बेखौनो रायमनानि फरेस्टफ्रा एनज'फ्रा लोगो मोननानै मानसिखौ होसोसे होसोनानै दानदों, दानख्लाबदों, रोदा जलायनाय दानदों। फैनोबो मोनाखै। रायमनायाव नायफैबाय, रायमनायावबो गैया। रायमनायाव लाबोआखै, हाग्रायाव रायजोनो नागिरनानै मानबाय दंमोन। बेखौ नुनानै थिखोनानै लाबोबाय, रायमना अफिसाव सोबाय, डिमान्डखौ खालामबाय। जोङो जा थैनांगौ बेखौ थैगोन, डाक्टारनाव थिनहरबाय, डाक्टारनाव फैबाय। दा जोङो सराइबिल डाक्टार खानायावसो दङ, जेबो जों मिथिला बेखौ। दा क'क्राझारावसो लांनांसिगोन बायदि, मानसिखौ हायाखै, रायज्लायनोबो हाया, थाखाबो गैया। न'खौ अबस्थाफोरखौबो नायबानो नुगोन गावसिनो, जेबो गैया। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।